हेलौ लोगोफोर नै दा आङो माबा संनो लाहार फाहार खालायदो र' अमा बेदरजों बान्दा कबिजों बयल खिथाबाय दं नोंथांमोननो र' नैबे अमा बेदर आरो नैबे बान्दा कबि आरो नैबे मैथाजों खांख्राइ नै खांख्राइया गिदिर गिदिरलै बिराद मेलेम जाबाय फुट ओंखारबो खांख्राइ लोगोफोरनि खांख्राइजों मैथाजों संगोन माने गोथावनो दा नैबाव नै दा आङो मा संदों बान्दा कबिजों अमा बेदरजों बयल जानो जाहांबाय बाखि मोनजोब्बायानोसै